लोगोफोर नै जोंहा बेरायनो फैदों। ओइ लोगोफ्रा जोंना थांगासिनो सहैलायबाय आंहासो थालांलायबाय। फट' लालायदों माला हनै बिस्रा। बैयाव गाखोनो बैयाव हाग्राखौ नायहैनो फै गोजौनिफ्राय माबायदि नुयो। बै न' गोजौआव गाखोहैनो जों। जोंना लोगोफोरा जि दावरावखा मिनिजोबोसो नै दा। जा खुसि जादों साब्रैदोनो स्मल पार्टि आरोना बेरायनो फैग्रा। फैदो माबार थ' ओइ थ' नै गाखोजेनबायनो जोंहा। गाखोलांगासिनो नै जोंहा। आरो गोजौआव दंबावो ने? गोजौआव फै गोजौआव थां गोजौआव गाखोहैलांगोन। गाखोना नायनोसै नै गोजौनिफ्राय माबायदि नुयोथाय नाहरना नायनोसै जोंबो हाग्राखौ। आयु माथो रेव रेव नुथारोलाय गिनाय मोनो माथो। नोंसोर गियाखै? जा गिथावना नुखायो नै। नानि मोनाबो नायनो फैदों। जोंना लोगोफ्रा बैनो हाग्राया बेनो गोजौआव थानानै थिखांजाबाय जोङो। बैथिं हाग्रायाव थांनाय लामा आरोना सिद्दा। नै गाहायाव ओंखारलायनोसै आरो नै थांगासिनो। थादो दे आनियन बाय बाय। नै लोगोफ्रा जिरायलायबाय जोंना मेंगुलायनानै। जोंखौ फेसबुक माबा फट'आव माबायाव इउटुबाव हरजोबसिगोन नामा जाखो बेरायनो फैदों लाजिसै जोंनिया लोगोआनो नुजानो।